आइजो आफाद थांनानै थायाब्ला गुबुन आफाद थांनानै थानाय नङा बे बाथ्राखौ बुंदों बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गायसनगिरि सोमस्रि बर' बिथाङा दिनै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 37थि जोनोम सान धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर एस बि बड' गोजौ फरायसालियाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव जिल्लानि सिङाव थानाय दख'रानि दैदेनगिरि मावथिफारिया बिथांजोमोननि नुजाथिनायाव 37थि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जोनोम सान फालिदों। आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव 37थि जोनोम सान फालिनायजों लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादाबो फालिनायजों लोगोसे मोनसे मेहेरगोनां सावरायनाय हाबाफारि लायो। दिनै सावरायनाय मेलनि गेवलां मेलाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि फुलेश्वरी दैमारिनि आफादगिरि मासि लानायाव मेलनि थांखिखौ बेखेवनानै होयो बोखावै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि सुबारानि बसुमतारिया। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गायसनगिरि सोमस्रि बर'आ बुङोदि 1988 मायथाइयाव जोनोम मोननाय बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादखौ गायसननाया सोमावसारनाय समाव दानाय जादोंमोन। जाय समाव गारि मथर गैयामोन 30-40 किल'मिटार गोजान सिला फोथारनिफ्राय जनायनिफ्राय लखिमपुर थाबायनानै आफादनि थाखाय खामानि मावदोंमोन होननानै बिबुंथि लाखियो। बेनि अनगायैबो बुंबावो दानि गोदान आफादाव बिबान मोननाय दैदेनगिरि बिथांजोमोननि सायाव आफादा थांनानै थानायनि सायाव बुङोदि दानि दिनाव दैदेनगिरिफोरा गोखा गोदै गासैखौबो सहायनो हानांगोन बिदिब्लासो आफादा थांनानै थागोन। बेनि अनगायैबो बुंबावो दिनैनि दिनाव आइजो अनसाय आफाद थांनानै थायोब्लासो गुबुन गुबुन आफादा थांनानै थागोन बेबायदि गोबां बिबुंथि लाखियो। बिनि उनाव माननि आलासि महरै बाहागो लानाय मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङाबो आइजो माहारिनि सायाव बुङोदि 1986 मायथाइयाव संकरनिफ्राय सदियासिम सोमावसारनाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादखौ दानाय जादोंमोन। जाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जादोंमोन। बेनि अनगायैबो सोलोंथाइ सांग्रांथिनि सायाव गोबां बिबुंथि लाखियो। दिनैनि हाबाफारियाव बाहागो लायो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि थेनजिं बर', एक्स बिल TWS आउटसाइड बिटिआरनि गाहाय नेहाथारि बिस्थिराम नार्जारि, धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ बुंथिगिरि जनाराम ब्रह्म, दिपांकर नार्जारि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि बायदि गोबां माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। सिमेन्ट धेमाजि सापरिनिफ्राय खौरांगिरि सुबिराम बसुमतारी। 37थि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जोनोम सानाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला दिनै 1988 मायथाइयावनो आनडिभाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्ट आइजो अनसाय आफादखौ दाजेनदोंमोन। बे दाजेननाय समनिफ्रायनो दिनैसिम बे आफादजों थाफानानै माखासे हाबाफारि मावनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला दिनै 1988 मायथाइयाव धेमाजि डिस्ट्रिक्ट नङामोन, आनडिभाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्टमोन। सिमलगुरिनिफ्राय लानानै जुनाइसिममोन। बे जुनाइनिफ्राय सिमलगुरिसिम आइजोफोरनि खामानि मावनायाव माखासे उसुबिदा दंब्लाबो मावनांगौ हिसाबै जोङो गोबां खामानिखौ मावबोदोंमोन। मानो होनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे समाव संकष्ट सदियासिम आलादा न'खर सोरजिनायाव गोबां खामानि मावनायाव उसुबिदा जानायाव दिनै आइजोफोरनि गोनांथि जानायलाय बेयाव बे आइजो आफादखौ दानो गोनां जादोंमोन। आरो बे दानाय लेखायैनो दिनैसिम 1988 मायथाइनिफ्राय दिनैसिम फैनानै बे आनडिभाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्टखौ गोजानद्राय जायो हिसाबै दिनै लखिमपुरखौ बोखावनानै दिनै धेमाजि डिस्ट्रिक्ट जाबाय। बे धेमाजि डिस्ट्रिक्टआव दिनै बे एसबि गोजौ फरायसालिनि लांगोनायाव दिनै बे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जोनोम सानखौ फालिनाय हाबाफारियाव आंखौ गाहाय आलासि हिसाबै हांख्रायनानै लाबोनायाव आंनि जा माखासे मावबोनाय हाबाफारि, आइजोफोरनि जा माखासे मावनांगौ हाबाफारि बेफोरखौ बुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बै समाव गोबां आन्दलनमोन, दानि समा बेबायदि नङा। दानि थासारिया जोबोद मोजां। बे दानि थासारियाव दिनै आइजोफ्रा गोबां गोरों जाबाय। दिनै MA BA फरायनाय आइजोफोर ओंखारबाय। दिनै हारिनि खामानि मावनायाव साफ्रोमबो आइजोफोरखौ बाहागो लानो थाखाय खावलायनाय थाबाय। 1988 मायथाइनि
जा मावनाय हाबाफारि आरो दानि थासारि आवगायनि थासारिया थांलाय फैलाय माने माखासे सुबिदा नङामोन जोङो मोनसे जुदि मेल खुंनोब्ला लाइजाम लिरनानै न'सिम थांना हैनो गोनांमोन दानिया बेबायदि नंला दाना मबाइलजोंनो गासिबो बुंजोबनो हायो दानिया गोदोनियाथ' बिदि नङामोन जोङो जुनाइनिफ्राय लानानै सिमिलगुरिसिम थांनानै जोङो लाइजाम बिलायोमोन बै समाव आंनिनो फाउन्डार आफादगिरि रुंसारि सोमेश्वरी औवारी आब' बिथाङा आफादगिरिमोन बै समाव बिथांनि गथ' गथायफ्रा उन्दैब्लाबो बिथाङा हारिनि खामानि मावनांगौ हिसाबै बिथाङा न'खरखौ दोनथ'नाबाबो जाथिनि खामानि मावनायाव गोबां बाहागो लादोंमोन जा थासारि दानियाथ' जोबोद मोजां दाना माने गारि अबा थांनो माने गारि मथर दङ गोदोना माने आन्दलननि समखाय गारि मथरा मालाबा मास मोनसे मालाबा मास मोननै बन्दमोन बे समाव जोङो जुनाइनिफ्राय लानानै सिमिनसाफुरिसिम जोङो आथिंजों हान्थियोमोन आरो मालाबा जोङो सिलाफथानिफ्राय गगामुगसिम जोङो आथिंजों हान्थिनानैबाबो जोङो लाइजामखौ बिलाइनो गोनां जायोमोन आरो बै समाव आन्दलननि समाव जेब्ला रायजो राजाखौ पुलिसा हमना लाङोमोन अब्ला आइजोफ्रा माने लैहोर लैहोर थांनानै होबथानो गोनां जायोमोन आरो थानायाव जोबना दोननायाव सोरबा बायदिया गथावथावबा बेखौ आइजोफ्रा थांनानै बाहागो लानानै बख'नानै लाबोयोमोन खिन्थु दानिया बेबायदि नंला दानियाथ' जोबोद मोजां दानिया माने आन्दलनजोंथ' नंला दाना सोलोंथाइजोंसो दावहा नांनांगौ दा दावहा नांनायनि गेजेरजों सोलोंथाइनि दावहा नांनायनि गेजेरजों हारिखौबो जोङो लोगोसे लांफानांगोन हारिखौबो जोङो फोथांनो लाखिनांगोन सिक्किम रायजोआव दावबाय